Hi guys, welcome to my YouTube channel The Bodo Talks. Dinihai ang dintigan Bhergaonनि subdivisionनि underaव जा बिजाब बाख्रि फैदों बिजाब बाख्रिनि बिल्डिं गायसनदोंमोन बियो दिनैहाय बेखेवजागोन and already बेखेवगासिनो and आं दायो बेवहाय थांगोन थांनानै बे बिजाब बाख्रि सिङाव हाबगोन and नोंथांमोनखौ दिन्थिगोन बेवहाय मा बिजाबफोर लाबोदों and माबायदि प्रिपेरेसन माबायदि साजायदों so नोंथाङा नायलांबाय था and बियो मोनसे गुड निउस बिकज जों बहुत बुक रिडार्सफोर दङ जोंनि जायगायाव and जायफ्रा बिजाब बायनानै फरायनो हाया so दानिया भेरगावआवहाय फैनानै नोंथांमोना जा गोसो बे बुक्सखौ फरायनो खाबु मोनगोन so बियो जोबोर मोजां जों फरायसानि थाखाय so नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम so दायो जों लाइब्रेरिसिम थांनोसै come on नै जों दायो गेटआवहाय मोनफैबाय गेटआव बे लाइब्रेरिखौ नुदोंना नै so नैयाव बेनाराव मा लिरदों फार्स्टआव साब डिभिजनेल लाइब्रेरि भेरगाव फार्स्टआव गभर्नमेन्ट अफ आसाम दङ so बे महकुमानि आन्दाराव so जोङो दायो थांनोसै भितरावहाय and साजायगासिनो नै and मोजां साजायथारदों and लाइब्रेरिया दिनैसो फार्स्ट दिनैसो जागायगोन ओमफ्राय बेवहाय एसेबां बिजाब लाबाखै होननानै आं मिन्थिदों बा जा गांनैसो लाबोदों जों बेखौनो नायहैनोसै and so जों भिडिअखौ स्टार्ट खालामबाय दायो नै गेटनिफ्राय जोङो दा बायजोसिम हाबनोसै so नोंथांमोना नायलांबाय थादो नै आं दायोहाय लाइब्रेरि रुमनि सिङावहाय दं and बेवहाय गोबां रोखोमनि बिजाबफोर दं and दिनै फार्स्ट जोंनि बिखायावजोंसो जास्ट बे गोबांबो बुंद्राया एसेबां जिसिना नांगौ बेथ' गैजोबा थेवब्लाबो हागौमानिखौ जगार खालामदों and फैबाय थानाय समफोराव बे बिजाब बाख्रिया बिजाबजों आबुं जागोन होननानै आं आसा खालामो and बे लाइब्रेरिया जाबाय भेरगाव साब डिभिजननि आन्दाराव फैनाय so नोंथांमोना जुदि बुक्स फरायनो इन्टारेस्टेड बा नोंथांमोना भेरगाव फैजागोन बियो भेरगाव हाथाइजोंनो नांजाबनानै दङ so जों फै लाइब्रेरिखौहाय मा दं जों नायजोबनि so let's go नैबेहाय हला बहुत गिदिर ओमफ्राय नैबेहाय ब्लेंक रुम बेवहाय जेबो बिजाबखौनो दोनथ'वाखै and नोंथांमोना नायनो हागोन so पुरा ब्लेंक रुम and बहुत गिदिर एरिया and बियो मोनथाम फ्लोर जानांगौ आंहाय मोजां नायजोबाखै दायो नैफोर पुरा ब्लेंक दायो नै आंनि उनजा जा नुदों बेफोर रेक जागोन बिजाब दोनग्रा so बहुत गिदिर आरो रुमा so फरायनो थाखाय बहुत मोजां जागोन and टेबोलफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना फरायनो बेफोर जाबाय टेबोल्स चेयार्स टेबोल बरिया दंखायो and फारि so बहुत मोजाङै मेन्टेनेन्स खालामदो so आसा खालामो नोंथांमोना जुदि बुक्स फरायनो मोजां मोनो भेरगावआवहाय फैगोन and फरायफैगोन so आरो नायलांनि माफोर दङ नै दा जों मोनफैबाय बिजाबखौ जेराव लाखिदों बे रेक खाथियाव माने बे खथायाव जों मोनफैबाय दायो and आं जेरै आगोलावनो बुंखादों गोबां बिजाब गैथ'वा दिनैहाय जा एसे दं बेजोंनो दिनै माने अपेनिं खालामबाय and नै नायलांदों नोंथांमोना बिजाबफोरखौ दिन दयाल उपाध्याय ना मा होनदों so बेयाव बांद्राय बर' बिजाबानो दङ जोंनि बर' रावनि बिजाबफ्रानो बांद्राय दं so बर' स्टुडेन्टफोरनि थाखाय जोबोद मोजां खोथा so नोंथांमोना फै and बिजाब फराय मबाइल नायस्लाय बिजाबफोरखौबो दसे फराय गियान मोनगोन so एसामिसबो दङ नै and हिन्दीबो दङ गांनैसो and नोंथांमोना फै ओमफ्राय जायफ्रा एसामिस जोंनि बर'फ्रा गोबाङानो एसामिसबो फरायनो हायोथ' so हिन्दीबो दङ नै हिन्दी सोदोब बाख्रिसो हिन्दी आरो बर'नि ग्रामार so फरायसाफोरनि थाखायथ' बहुत मोजां खोथा so नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै
फाइनालि जोंनि जा बिजाब बाख्रि देखायनाय हाबाफारिमोन दिनैनिया बे जोबसिगोन एन्ड आसा खालामो नोंथांमोना फैगोन फरायनो एन्ड नलेज बुथुमगोन एन्ड जोबनायाव जोंनि दा बड' टक श'खौ दिनै बेयावनो दोनथ'नोसै एन्ड आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'सखौ नायनानै मोजां मोनदों एन्ड प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव एन्ड अरायसम बिदिनो आंनो अननाय आरो मोजां मोननाय होबाय था एन्ड आंनिफ्राय गोबां नोंथांमोननिसिम रेसपेक्ट एन्ड खुलुमनाय बावहरबाय गोजोन्थों